दा गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा जोङो दिनै बे लुग्लुं गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै जोङो नै बोसोरारि जथुम्माखौ जोङो खालामनाय जादों। दा बेवहाय जोङो जोंनि बे जथुम्मायाव जाहाथे जेबो खैफोद आफोद बा जेनिबो जेंना जेंसि जायाथों, दा जोङो बेखौ गिबियावनो जोङो इसोरनाव आरज गाबहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसेनो आं फोरमायनो सानदों दिनैनि बे जथुम्मायाव जोंनि बडि सोलायलायनाय, दा बे सोलायनायनि माखासे हाबाफारि दङ। दा बे हाबाफारिखौ जोङो जागायलांसिगोन दसे उनावनो। जोंनि दा मोननै हाबाफारिया जानानै थांबाय, फिरफिला बिरहोनाय लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय। दा बे हाबाफारिया जानानै थांबाय आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों मा थांखि लानाय जादों? दा दिनैनि बे हाबाफारिजों जोङो थांखिया नैबेल', जोङो माखासे खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोम जानायनिफ्रायनो समाजारि गासैबो बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै जोङो माखासे खामानि मावगासिनो दङ। आरो जोङो इयुनावबो जों बेखौ थांखि लानानैनो जोंनि समाजनि माखासे जेंनाफोरखौ जोङो नायथिंनानै बा जोङो जा मावनांगौ खामानि हाबाफारिफोर दङ समाजनि, दा बेफोरखौ जोङो थांखि लानाय जागोन। आरो थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोंनि ओनसोलफ्राव माखासे उन्दै फरायसुला बिथांमोननिसिम जों माखासे जेंनाफोर नुहुरबाय थादों। दा बेफोर माखासे थांखिफोरखौनो जोङो दिनैनि बे नैबे मेलनि गेजेरजों जोङो थांखिफोरखौ लानाय जागोन आरोखि। खुलुमनाय थाबाय। सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनैनि बे 2 नं लग्लुं बर' गामियाव गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै दिनै गाजा गोमजायै मोनसे जोङो खुंनो लादों। बेवहाय नैथि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मायाव जोङो माखासे गोदानै जायनाखि नैथि बोसोरारि जोबनानै थांनायनि उनावहाय जोङो दिनै गोदानै माखासे बडि चेन्जबो खालामनाय जागोन। थ' आसा खालामो जोंनि बे खौसे बर' सुबुं आफादनि जिहेथु जोंनि मावनो गोनां खामानिफोरखौ इयुनाव जोङो मोजां खामानि मावलांगोन। जों सासे बोसोनगिरि हिसाबै बिथांमोनखौ बोसोन होगोन आरो इयुनाव जोंनि बे समयसाफोरनि बर'नि जानाखि समयसाफोर दङ, बे समयसानि थाखाय बिथांमोनखौ माखासे खामानि मावनो थाखाय जोङो सुबुरुन होगोन।